माइनाव आफादनि लेङाइ आफादगिरि आंनि मुङा जाबाय मुस्लिमा मालति रामसियारि। दा आङो नैबे जोंहा अलंबार आदा बगदला दैमारिनि जिउ जारिमिननि सोमोन्दै आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। आं गोबांखौ मिथियाबाबो आं जिखिनि गोसो गोरबोआव गोसोखांबोदों आरो जिखिनि आं उन्दै समाव नुबोदों बेखौ आं फंनैसो बुंनो सानदों। आंनि गोसो गोरबोआव गोसोखांनायखिनिखौ आं बुंगोन आरो बाथ्राया जाबाय जों जेथिया हाइ स्कुलाव फरायबाय थादोंमोन लाइमोनमोन बै समावनो जों बे आदा बगदलाखौ लोगो मोन्दों। मानो होनबा आं बे हरिसिंगा आनसलिकनिनोमोन नालाय उनाव आं थांनानै हरिसिंगाजों खैराबारियाव हाबा जाहैदों। होमब्लाबो गोबाव सम आं हाबा जाखांनायनि उनाव आं नै बे जोंनि बाथौ धोरोमाव ओंखारनो मोनाखैमोन। आंनि न'खर बिगोमा मुस्रि दैथुन सरगयारिया नैबे धोरोम आफादाव लोब्बा लानायलाय 6 बोसोर बिथाङा नेहाथारिमोन बाथौ गौथुमनि। बेखायनो आं माइनावनि जानानै ओंखारनो जेबो चान्स मोनाखैमोन। जेथिया बिथाङा धोरोम आफादनिफ्राय एडभाइजार महरै थायो होमबाना आं बेहाय जोंनि माइनाव आफादा लोरबां जानायलाय जोंफोरबायदि आइजोआबो ओंखारफायाबा जोंनि धोरोम आफादफ्रा बिराद लोरबां जागोन आरो साननानै आं हानायखिनि समखौ नैबे गोरा बैसोआव मावलांनो धोरोमनि माबाफोरखौ होननानै खामानिफोरखौ मावलांनो होननानै आं ओंखारबोदोंमोन आरो दा बे रोखोमैनो जोङो नैबे उननि समफोराव आं बे आदा बगदलाखौ आं लोगो मोनबाय। बिथाङा सासे बिराद गोख्रों सासे मावथिमोन आरो जोंनि बाथौ धोरोमनि थाखायल' नङा जोंनि बर' माहारिनि थाखायबो बायदि बायदि खामानिफोराव बायदि बायदि बिफानाव बाहागो लानानै बिथाङा आवगायनानै खामानि मावग्रा सासे जोंनि बर' जोहोलावमोन। दा बिथाङा हरखाब जिउ गोमानायाव आंल' नङा दुलाराय जोंनि खना खनला जेसेबां जोंनि बाथौ धोरोमारि मानसिफोर दङ बिथांमोनाबो हाजासे दुखु मोनदों। आरो लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफोराबो बिथांनि आखल आखुखौ मोजां मोननानै बिथांनि मावनाय दांनाय बिथांनि सोलो बोलोखौ नुनानै बिथांनि अननाय बायदिसिना खामानिखौ नुनानै बयबो गोसो गाबखांदों जों बेखौ मिथिगौ आरो दा नैबे फैबाय थानाय समावबो जों दिनै जदों बिथांनि न'आव दाहा गारदों। बे दाहा गारनाय समाव आं गासैखौबो लोगो मोनदों। नाथाय बिथांमोननि सेराव जि बिबुंथिखौ लादों बिथांनि सारादुखौ मा रोखोम खालामनांगौ होननानै सोंलु सोंनाय जादों। दा बिनि गेजेरावनो आं बेखौनो बुंनो सानदों जोंनि बर' माहारिनि थाखाय बा धोरोम आफादनि थाखाय आदाया जिखिनि नारा नाथा गावनि न'खरखौ गारनानैबाबो समाजजों दैदेनजादोंमोन आरो समाजखौ दैदेनदोंमोन। बे रोखोमै बिथाङा जोबोद बिहोमा गालांदों जोंनि सुबुं समाजाव। बिनि थाखाय बिथांनि सारादुआबो बिराद गाजा गोमजायै जानांगौ आरो बिराद गोथारथियै जानांगौ आं बेखौ लुबैदों आरो दा जुदि बिदि जानांगौबा जों साफ्रोमबो बाथौ धोरोमनि मानसिफ्रा हौवा जा हिन्जाव जा गथ' जा गासैबो जोङो खौसेयै बोलो फोरानानै जाखिनि हागौ बेखिनिखौ जों जुजिनानै बिथांनि आत्माया सिया जाहाथे गोजोन जायो बेनि थाखाय जोङो बयबो खामानिखौ साखाफारा लानानै मावनांगोन होननानै आं सानो आरो बिथाङा जोंनि जि खहा दा बिथाङा जोंनि उदालगुरि जिल्लानि जेथिया आफादगिरि जादोंमोन बे समनिफ्राय जों लोगो मोनबोदों। बिथाङा बिराद नारा नाथा जोंनि दुलाराय बाथौ धोरोम गौथुमखौ जाबादि सांग्रां लाबोदोंमोन बेहाय जों जोबोद मुलाम्फा जादोंमोन। नाथाय हरखाब बिथांनि अबथिरा जिउ गोमानायाव जोंहा जोबोद खहा जादों होननानै आं सानो। मानो होनबा जोंनि बेबायदि गोख्रों मानसि आरो समाजनि हाबा मावग्रा मानसि जोंनो नांगौ। मानो होनोबा जोंहा आंखाल दिनै गावनि न'खरखौ गारनानैनो लामा ससे ओंखारलांनो सम गैयि बायदि खालामो। नाथाय आदाया बिदि खालामाखैमोन। गावनि न'खरखौसो उनाव दोननानै समाजखौसो सिगाङाव दोननानै समाजनि खोथाफोरखौ मोजाङै साननानै समाजनि जौगानायनि खोथाखौ साननानै बिथाङा धोरोम आफादजों लोब्बा लाखिनानै गोबां खामानि मावदोंमोन। दा जोंहा बिथाङा अबथिरा जिउ गोमानायाव जोंनि बर' समाजा बा जोंनि धोरोम आफादा बाथौ धोरोम आफादा जोबोद खहा जादों होननानै जोङो गोसोआव गाबखांदों। जाहाथे बिथांबादि मानसि जोंनि समाजाव सफैफिनो बिनि थाखाय जों आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबबावदों। आरो बिथाङाबो जाहाथे जोंखौ आलो गोजोन सोरगोफुरियाव थानानै जोंखौ हाजासे सहाय खालामथों आरो बोर सारस्रिहरथों बेखौनो जों लादों। आरो दा नैबे मोनसे खोथा जाखारगासिनो दङ जोंहा सोंलायगासिनो दङ बिथांनि खाम्फाखौ मा रोखोम खालामनाय जागोन। नाथाय खाम्फा खालामनायाव जोङो जेरैमेरै खालामबा जानाय नङा। बिथांनि जिहेथु महर बे महरा बे सावगारियाव एखेबारे रोखा रोखायै बेरखांनांगोन। एसे एल' रोंनाय मानसिखौ लाबोनाङा। एखे मोजाङै रोंखानाय मानसिखौ लाबोनानै बिथांनि महरखौ बेरखांहोनो हानाया जोंनि साक्सेस जानाय होननानै जों सानना लागोन आरो जेरै जोङो नुबोदों दा नै जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनियाबो सावगारिया मोजां फुथिखाङाखै। उपेन्द्रनाथ ब्रह्मनिखौबो बेखौ बायदि नुबाङा आरो दा बेखायनो जोङो नैबे जोंहा आदा बगदलानि खाम्फाखौ जोङो एखे बिथांखौ नुखानाय बायदि जोंनि गोसो गोरबोजों जों नुनाय मेगनजों नुनाय आरो जों मोगथां जिउआव जों बिथांखौ लोगो मोननाय बायदि
जानायहै रोखा जानायहै जोङो माने माबानो थाखाय बे खाम्फाखौ गायसननो थाखाय आं गासै रायजो राजाखौबो खावलायबाय आरो मावग्रा दांग्रा गासै जोंनि मेलेमजिबि बर' हारिनि बा बाथौ धोरोमनि गासै बिबानगिरिफोरखौबो आङो बे रोखोमनो मावथों होननानै खावलायनाय थाबाय आरो गोजोन्थों।